हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दा आसाम पुलिसनि फिजिकल टेस्टनि काटअफआ बारा गोजौ थांनाय नङा नामा? जेरै कमान्डो लेभेलाव गोबांथार कमेन्ट्स फैबाय बेसेबां मोनमारदों प्रेक्टिकली आरो लोगोसे एबीयूबी कनस्टेबलआव बेसेबां थांगोन नाम्बारा मार्क्सआ नोंथांमोननिया एग्जाम लिरनो बेनि एसे कभार खालामगोन। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो आसाम पुलिसनि साख्रिनि सायाव लेटेस्ट आपडेट मोननो हागोन आरो लोगोसे गोदान भेकेन्सि फैगासिनो दङ। देग्लाय जायफ्रा साख्रि मोना नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन बेनो जाबाय आसाम पुलिसाव। दा आसाम पुलिसा नेक्स्ट लेभेलाव 5000 भेकेन्सि 2025 आव फैनाय चान्सआ दङ। बेयाव नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन जायफ्रा 10 पास खालामबाय एचएस पास खालामबाय डिग्री पास खालामबाय बैसोआ 18 to 30 इयार्स जोंनि एसटी एससी केटेगरिया बे पोस्टआव एलिजिबल जागोन जों बेखौ मिन्थिखागौ। दा जियानो जा नोंथांमोननि फिजिकल टेस्टआ थांबाय बेनो जाबाय एबीयूबीआव बेसेबां थांगोन कमन कमेन्ट्सआ फैदों। दा बे कमेन्ट्स फैनायखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन जे बेसेबां थांथावगौ नोंथांमोननि आपकामिंआव। दा जोङो एज ए होल लागोन एबीयूबी कनस्टेबलआव एसटी लाया डाइरेक्ट जेनेरेल हिसाबै लागोन नाथाय एसटीआ खम बाराबो थांगोन। स' 32 33 कमन जाना दङ नोंथांमोननि यूबी कनस्टेबलआव कमेन्ट्सखौ नायोब्ला माने बेखिनिखौ मोनदों। एबीआव 51 निफ्राय 53 सिम मोननाय गोबां दङ नोंथांमोना अके बाट जोंनि एसटी एससीआव खमबो थांनो हागौ आरो खायसे जायगायाव बाराबा थांनो हागौ जाय जायगायाव पोस्टआ खम। दा प्रिभियास भिडिअ गोबां कमेन्ट्स फैदों दा बेखौनो आं नोंथांमोननो डाइरेक्ट रिप्लाइ भिडिअ खालामबाय मानो होनोबा गोबां मोनथिनो लुबैयो बेसेबां मोनमारदों। दा बेखायनो कमन काटअफ फैनाया एनालाइज खालामनाय मोनदों जे नोंथांमोननिया 33 आरो 34आ खायसे जायगायाव थांसिगोन नाथाय जेरावबो नङा माने अके जेरावबो नङा टेनसन दाजा 33 34आ माने यूबी लेभेलाव थांनाय चान्सआ दङ। थिग बेबादिनो एबी लेभेलावबो कमन काटअफ फैदों बेनो जाबाय 52 आरो 53आ माने एसे कमन जाना दङ आरो स' बिनि गाहायबो थांगोन टेनसन दाजा जोंनि एसटी एससीआव नोंथांमोना चान्सखौ मोनगोन एग्जाम होनो। तो बेखौ जों मिन्थिबाय बेनिफ्राय मेल फिमेला बेनो जास्ट एसे डिफारेन्स दङ आरो 10 बेनिफ्राय नोंथांमोननिया बेनो जाबाय 10 मे 2025 आव सीएमआ बुंनाय बादिब्ला फाइनाल लिस्टखौ मोनगोन एबा साख्रिखौ मोनगोन होननानै बिथांमोना बुंगासिनो दङ गभर्नमेन्टआ। मानो होनोबा इलेक्सन सिगां बिथांमोना हागोन प्लास एसआइआबो एग्जाम जागोन आरो एसआइनि ओरैबायदि एबी दङ बेनिफ्राय यूबी दङ। स' एग्जामा मोनसे सिंगल एग्जाम जागोन नाथाय फिजिकल टेस्टआ एक्सट्रा जायो। कमान्डोआ एक्सट्रा गोरा जायो रानिंआ बेनिफ्राय यूबीआ अनलि 1600 मिटार जागोन हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 800 मिटार बाट कमान्डोआ बारा बेखौ जों मिथिखागौ। स' बेनिफ्राय फैबाय कमान्डो बेटेलियनावहाय काटअफआ बेसेबां थांगोन 68 आरो लोगोसे 70 गोबां कमेन्ट्स फैदों बेबायदि हाइस्ट होननानै आरो लोगोसे मोनसे बाथ्रा जे पोस्टआ गासै 164 मोना बेनिफ्राय पोस्टआव 6 दङमोन जास्ट एग्जाम्पल जोङो कमन हिसाबै लानो हागोन 158 माने जेनेरेलाव आरो स्पर्ट्सखौ गारनानै अब्ला काटअफआ बेसेबां थांगोन टटेल केन्डिडेट दङमोन 1,50,000 माने एप्लाइ खालामदोंमोन। स' बिनि गेजेराव बेसेबां स्टुडेन्ट्सआ इन्टारभिउ होदों दासिम आपडेट फैथ'वाखै 1 लाखनि बारा जाखागोन आरो काटअफआ 65 निफ्राय 70 गोबांथार कमेन्ट्स फैदों आरो 70 प्लास आं होनदोंमोन नाथाय बेखिनि थांनाय नंला मानो होनोबा गोरा जादों होनना बुंदों गासैबो सेलेक्शन प्रसेसआ बेखौ नायोबा 60 निफ्राय हमना ला 70 नि गेजेराव गोबांथार कमेन्ट्सखौ फैनायखौ नुनो मोन्दों। दा जियानो जा मेक्सिमाम कमन फैनाया जाबाय 65 निफ्राय 70 नि खाथियाव फैनायखौ नुनो मोन्दों आरो स' बिनि गाहायफोरा टेनसन दाजा मानो होनोबा दासिम अफिसियेल आपडेट गैथ'वा बाट एनालाइज खालामनो हायो मानो होनोबा पोस्टआबो जोबोद खम नालाय आरो केन्डिडेटआ बारा जानुवारि फेब्रुवारियाव नोंथांमोननि साइक' टेस्ट एबा एग्जामा गासैबो जाहैनाय चान्सेसा दङ बेनो जाबाय पुलिस लेभेलाव आरो दा जियानो जा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय एक्स एनडिबि केडार्सफोरनि काटअफआ बारा थांनाय नङा एबीयूबी कनस्टेबलआव आरो लोगोसे स्पर्ट्सना बारा थांनाय नङा आरो लोगोसे बीटीपी मेम्बार्स दङ नोंथांमोनाबो बांद्राय थांनाय नङा एपीआरआव बारा थांनाय नङा आरो दा नेक्स्टआव 5000 भेकेन्सि नोंथांमोननिया कामिं सुन जागासिनो दङ बेनो जाबाय आसाम पुलिसनि आन्डाराव नेक्स्टआव गोदान भिडिअ मोनगोन नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव।